गोबां रायजो राजाफ्रा गावबा गावनि थाखानाय पार्टिखौ नागारनानै बिजेपि दोलाव जयेन जाफैनायखौ नुगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो 9 नं बनरगाव बियाबनि बिजेपिनि केन्डिडेट जानो गोनां राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै गासै 45 नखरा बिजेपि दोलाव जयेन जाफैदों। बिथांमोना मानि थाखाय बिजेपि दोलाव जयेन जाफैनो गोनां जाखो बिथांमोननिफ्राय माखासे मिथिनानै लानि। अब्ला फै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायो मिथिनानै लानि। आंहा जेबो मोनथायबो मोनाखै, रेसन कार्डबो मोना, जेबो मोना। आफाफोर आइफोर हा दंबाबो जेबो मोना आंहा। एथ' गोबावब्लाबो दाबो नोंनि मुङाव रेसन कार्ड गैया? ओहो, दैबाना हरखो ना अराव सावखो हरबाबो मोना, दरखास्त हरबाबो जेबो मोनथाय आफाफोर। ओंखायनो ओरै खारबोनाय जादों दा आं। बेनिखायनो नोङो बिजेपि दोलोआव फैनो गोनां जाबाय? औ, बेबादिनो फैनाय जादों आङो। माबे दोलोआवमोन सिगाङाव? बे माबायावनो थादोंमोन, एबसुआवनो थालाबायदोंमोन। ओरै थालाबायदों, जेबो मोनाखै। खुलुमबाय दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियाव आं बरायग्रोनानै लाबाय। बे समाव दंफैयो आङो 9 नं बनरगाव समस्तिनि बिजेपिनि बिजाथि जानो गोनां राजिब ब्रह्मनि न'आव। दा बिथांमोनहा बिजेपि पार्टिखौ मोजां मोननानै गोबां पार्टिखौ गारनानै गाव बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों। बिथांमोनहा थारैनो मानि थाखाय बिजेपि दोलोखौ मोजां मोनदों आं बिथांमोननाव माखासे सोंनानै लागोन। आच्चा, नोंनि सिनायथिया? खुलुमबाय। दिनै माने नंगौ, आङो 9 नं बनरगाव समस्तिनिफ्राय UPPL पार्टिनिफ्राय दिनै बिथां जोंनि राजिब कुमार सारखौ मोजां मोननानै बिजेपिनिफ्राय बिथाङा बेखौ मोजां मोननानै जोङो दिनै बिथांजों जगदान होफैदों। माने बिथांनि माखासे खामानि मावनाय आरो माखासे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बेफोर जिनिसखौ जोङो मोजां मोननानै UPPLनिफ्राय आं दिनै जगदान जाफैदों। मानो होनोबा आं UPPLआव बहुद गोबावनिफ्राय थाबोबाय। आङो आजिलि BPPF समनिफ्राय थानानै BPPF, PCDR, UPPL बिसिमाव आं थाबोनानै दिनैसिम आङो UPPLनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइबो मोनाखै। आरो माखासे जोंनाव प्राइमारि लेभेलनिफ्राय, ब्लक लेभेलनिफ्राय, अबेबा बुहुत लेभेलनिफ्राय लानानैहाय माखासे लिडारफ्रा बे मानसि बासिख्ल' नायनानै होयो। नों आं बायदि गैयै मानसिखौ मालाबाबो नायनाय गोसो गैया आरोखि। दा बेबायदि माखासे बिसिनि बासिख्ला खामानि मावनायखौ नुनानै आङो दिनै मोजां मोनैलाय जोंनि नैबे बिजेपिनि राजिब कुमार सारजों दिनै सारेन्डार जाफैनाय जादों आरोखि। आंजों लोगोसे बहुद दङ। आङो सिखारगावनिफ्राय फैनानै मथा मथि दिनै सिखारगावनिफ्राय 17 नखर लाबोफादों आंजों लोगोसे। आङो कर्मि हिसाबै थाबोदों, ओरैनो पार्टिनि कर्मि हिसाबै थाबोदों। बहुत अफिस टफिस थाबोदों आङो, थेवबो आङो। बबे पार्टिनिफ्राय बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों? जोङो UPPLनिफ्राय। UPPLखौ सरकार थासेयावबो मानि थाखाय गारनानै बिजेपिआव फैनो गोनां जाखो? जेबो मोना, मानि हा गैयियानो जेबो मोनानो, जेबो मोनथाय गैया जाहैबाय आरो जोंहा दा। मानि जिनिस सफैबाबो जोंहा हा दिन्थिनो हायिनि थाखायनो जेबो मोना जाहैदों। बिदियाव जों दुखु मोननानै दा फैनाय जाबाय आरो। दा बेनि थाखायनो बिजेपिआव फैदों। मा मुंमोन नोंना? आंना सर'नि बसुमतारी। ओमफ्राय नोंनिया? आंना सोंजना बसुमतारी। दिनै बबे पार्टिखौ गारनानै बिजेपिआव फैनो गोनां जाखो? UPPLखौ गारनानै बिजेपिआव फैदों। UPPLखौ सरकार थासेयावबो मानो गारनानै फैनो गोनां जाखो? जों जेबो स्किम थिकिम जेबो माबा मोनैखाय फैदों जों, माखासे जिनिसफोर मोनैनि थाखाय। आंहा जेबो मोनथायबो मोनाखै, रेसन कार्डबो मोना, जेबो मोना। आफाफोर आइफोर हा दंबाबो जेबो मोना आंहा। एथ' गोबावब्लाबो दाबो नोंनि मुङाव रेसन कार्ड गैया? ओहो, दैबाना हरखो ना अराव सावखो हरबाबो मोना, दरखास्त हरबाबो जेबो मोनथाय आफाफोर। ओंखायनो ओरै खारबोनाय जादों दा आं। बेनिखायनो नोङो बिजेपि दोलोआव फैनो गोनां जाबाय? औ, बेबादिनो फैनाय जादों आङो। माबे दोलोआवमोन सिगाङाव? बे माबायावनो थादोंमोन, एबसुआवनो थालाबायदोंमोन। ओरै थालाबायदों, जेबो मोनाखै। ओरैनो बिथांमोननिफ्राय जों गोबां सोंनानै मोनथिबाय। बिथांमोना सोरबा UPPL सोरबा BPF खौ गारनानै बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों। गोजोन्थों।